बे समाव बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरखौनो हामबायदों। नैथियावहाय बेयाव आं लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानै आंनि गोसोनि अननाय सिबिनाय लोगोसे गोजोननायखौ जासिग्रोबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दङ। इसोरनि अननायाव आंबो दासान्दि मोजाङैनो दङ। दिनै जोङो गोबांथार गोब्राबथार अखाफोर बारहुंखाफोर फैदोंब्लाबो दैबानाफोर फैदोंब्लाबो नाथाय जोंखौहाय फोरबोआ दिनै बेबायदि मोजां समखौ जों होनायनि थाखाय जों इसोरखौनो बे समाव जों दान्दिसे सम जों बाख्नायनि। मानोना जोंखौ बाइबेलाव बुंखानाय बायदिना अरायबो रंजा बाजा था आर'ज खालामफ्लायबाय था आरो मोनफ्रोमबो बाथ्रानि थाखाय फोरबोखौनो हामबाय होनदों। मानोना ख्रिस्ट' जिसुजों इसोरा बेखौनो नोंसोरनिफ्राय हास्थायोनो। फोरबोआ जायखिजाया जोंनि परिस्थिति समावनो जायखिजाया समावनो जों फोरबोखौ बाख्नायनायखौ दिनैहाय इसोरा जोंनिफ्राय हास्थायदों। बेनिखायनो जों दिनैहाय इसोरखौनो जों बे समाव दान्दिसे समजों गोसोखांनायसै आं नोंथांमोनखौ बेखौनो आं खावलायनो लुबैदों। दिनैनि बे हाबाफारिया स्पेसियेलि आर'जनि खावलायनाय हाबाफारि आं लानानै फैदों। गोबांथार सुबुंफोरनि आर'जनि खावलायनाय दङ जोंहा। आं दाहाय रायथिगोन बिनि उनाव जोङो ज'यै लोगोसे आर'ज खालामगोन दै। अब्ला जों आर'जसिम थांनायनि सिगां जों मोननैसो खोथाखौ जों बेयाव जों सावरायग्रोनि ना। दिनै जों मानसि जानायखाय संसाराव गोबांथार दुखुजों गोबांथार जारलाजों गोबांथार सैनांनायफोरा जोंनि जिबनाव फैयो। बे जिबनाव फैनाय सैनांनायफोरनिफ्राय जों बारग'नायनि जों राहाखौ नागिरोब्लाबो बा जोंनि जिउआव जों बारग'नायखौ मोननो हाया। अब्लाबो जोंखौहाय फोरबोआ जोंखौ बेनिखायनो बाइबेलाव मोजाङै बुंदोंना अरायबो रंजा बाजा था। जोंनि जिबनाव जियानो फैया माथों मानोना दुखुआनो फैब्लाथो निदानानो फैयाथों मानो जोङो गोसोआव रंजानायजों थानो नांगोन। मानोना जोंखौ इसोरा जोनोमनिफ्राय दासिम गावनि अननायजों गावनि बेंनायजों जोंखौ लाखिगासिनो दं। बेनिखायनो 1 थिसलिनिका 5:7-8 जों नायब्ला नुयो बेवहाय बाइबेलाव जोंखौ मा बुंदों अरायबो रंजा बाजा था आर'ज खालामफ्लाय आरो मोनफ्रोमबो बाथ्रानि थाखाय इसोरखौनो हामबाय होनदों। मानोना ख्रिस्ट' जिसुजों इसोरा बेखौनो नोंसोरनिफ्राय हास्थायदों होनना बुंदों। नोंथांमोननि दिनैहाय बेनि गेजेराव सोरबाया गोबांथार खर' सानायनि सैनांनायफोरजों भुगिनानै थानो हागौ। गोबांथार देहानि लोमजानायफोरजों सैनांनानै थानो हागौ। गोबांथार आथिं सानायनि बेमारजों भुगिनानै थानो हागौ। गोबांथार बेबायदिनो उदैनि बेरामजों सैनांनाय थानो हागौ। अब्लाबो दिनैहाय नोंथाङा माब्लाबाबो लोरबां दा खालाम। इसोरनो गथायबाय था आर'ज खालामबाय था। नोंथांनि मोनफ्रोमबो सिटुवेसननि थाखाय नोंथांनि मोनफ्रोमबो समनि थाखाय फंफ्रोमबो खोथानि थाखाय इसोरखौनो जोङो गोसोखांबाय थानो होनो जोंखौ बाइबेलावहाय। जों जेब्ला गोजाम रादाय जबाव जों नायब्ला नुयोना जबा सासे इसोरखौ मानिग्रा गिग्रा आरो इसोरखौ अनग्रामोन। बे धोरोमिया मानसिमोन अब्लाबो बिनि सोरगिदिं निदानजों बियो सेग्थाब जादोंमोन। गावनि 10 फिसाफोर बेनि गेजेराव 7 हौवासाफोर 3 हिनजावसाफोर खोमानानै लानांदोंमोन। आरोबाव बिनि गावनि धोन सम्पति गासैबो संहार जाजोबदोंमोन। अब्लाबो बे दुखु आरो सैनांनायखौबो सौसिनानै दिनैहाय फोरबोखौ बियो माब्लाबाबो नागाराखै होनना बुंदों। गावनि 7 फिसालाफोर थैजानायनि उनाव गावनि 3 फिसाजोफोर थैजानायनि उनाव आरो मा दंबावो मा बुंदों 7,000 मेन्दाफोर बेबो धंस' जाजोबदों होनना बुंदों। 3,000ता उट दंमोन बेहा जबा 3,000ता उट आरो 1,000 हालुवा मोसौनो 500 गादा माने उदगाद' जो 500ता दंमोन। आरोबो गोबांथार लेंफोर बेहा गोमाजादोंमोन। अब्लाबो बियो दिनैहाय फोरबोनिफ्राय आनज्रायनानै थाङाखै होनना बुंदों। मानि थाखाय बियो फोरबोखौ अनोखाय बियो मानियोखाय जोंबो दिनै जोंनि जिबनाव बेबायदि सैनांनायजों जोंनि जिउनिफ्राय जोंनि संसारनिफ्राय गोबांखौ जों खोमानांनो हागौ। सोरबाया गावनि मेगनखौबो खोमानांनो हागौ। सोरबाया गावनि आखाइ आथिंखौबो खोमानांनो हागौ फोरबोनि थाखाय। अब्लाबो नोंथाङा गावखौनो इसोरनो होनायजों जों सैनो हागोन ना? जों बेखौ सिन्था खालामदो। जोंनि जिबनाव दिनै एसे लोमजानायखौनो जोंनि जिबनाव जों एसे सैनांब्लानो दिनै जों सहायनो हाया। मानि थाखाय इसोरा जोंखौ अनोखाय जों इसोरनियाव आद्रायो। एसेखौनो जों इसोरनो खोन्थायो जोङो सैनो हाया जायोना। जोंनि जिबनाव एसे मेगननि मोदैखौनो जोङो हुगारनो हाया जायो। जोङो सहाय लायो इसोरनियाव दिनै फैयो इसोरा जोंखौ हुगारदों। दिनै जबनि जिबनाव गोबांथार बियो नासयजानायफोर आनजाद लाजानायफोर दुखु निदान
गाज्रि अबस्थायानो फैदोंमोनब्लाबो बे दिनै फोरबोखौ माब्लाबाबो निन्दियाखै मुगैयाखै आरो बे माब्लाबाबो फोरबोखौ बाख्नायनायनिफ्राय बे गोजानाव थाङाखै। दिनै जोङो जबनि बे जिउनि गेजेरजों जों बेखौनो जों सोलोंनो हायो जोंनि जिबनावबो बेबायदि सैनांनाया आनजादफ्रा गोबां गोमाजानायफ्रा फैनो हागौ अब्लाबो नों फोरबोनिफ्राय माब्लाबाबो गोजानाव दाथा। अनलायग्रा लोगो नोंथांमोन जबनि 1 बालाबनि 26 सिरियाव जों नायब्ला नुयोना बेयाव मा बुंदों बिमानि उदैनिफ्रायनो आङो लांथियाय फैदों होनना बुंदों आरो आं थैब्लाबो लांथियायनो थांफिननांगोन थैनाय समसिम आं लांथियायनो थांफिननांगोन होनना बुंदों आरो बिनि उनाव मा होनदों फोरबोआनो आंनो होबाय बेनो लांफिनबाय फोरबोआनो आंनो होदोंमोन दा बेयो फोरबोआनो लांफिनबाय फोरबोनि मुङा हामबाय होनजाथों होननानै जबा जोबथियाव बेबायदि बुंदों गावनि बिसिनि सिगाङाव। जोंबो दिनै बुंनो हागोन ना हाया अनलायग्रा लोगो नोंथांनि जिबनाव बे गासै होनायफोरखौ जुदि फोरबोआ नोंनिफ्राय लाङोब्ला इसोरखौ नों बाख्नायनो हागोन ना हाया नोंनि जिबननिफ्राय नों गोमाजायोब्ला नों इसोरखौहाय बेबायदि बाख्नायनो हागोन ना हाया नोंथांनि जिबनाव नों साननानै नायदो एसे जों दिनैहाय बेखौनो सोलोंनि जोंनि जिबनाव जि अबस्था फैया मानो जि सिटुवेसन फैब्लाबो जों फोरबोखौनो बाख्नायनि रंजानि आं दहाय बाइबेल सिरि जों फरायनाय बायदि 2 थेसलोनियानो 5 बालाब 12निफ्राय 18 सिरियाव होननाय बायदि जों अरायबो रंजा बाजा था आरज खालामफ्ला आरो मोनफ्रोमबो बाथ्रानि थाखाय इसोरखौ हामबाय होनदों नावनो जोंनि मोनफ्रोमबो बाथ्रानि थाखाय इसोरखौनो जों हामबाय होननि बे समाव ना मानोना ख्रिस्ट' जिसुजों इसोरा बेखौनो नोंसोरनिफ्राय हास्थायो जोंनिफ्राय फोरबोआ दिनै जेबो हास्थायाखै जों गावखौ बाख्नायनायखौ दिनै फोरबोआ नोंथांखौ आंखौ लुबैदों बेनिखायनो जि सिटुवेसनाव थाया मानो जों फोरबोखौ बाख्नायनि बेनिखायनो दा बे समाव जोङो जायफोरनि आरज खावलायनायफोर दं बिथांमोननि मुंखौ आङो फरायथिनानै होनो सानबाय बिनि उनाव जों ज'यै लोगोसे आरज खालामगोन नोंथाङा माब्लाबाबो दुखु जाजा नोंथांनि जिबनाव दिनैहाय गोबांथार देहायाव खस्थ' मोननांनो हागौ अब्लाबो जों इसोरखौनो बाख्नायनि बे समाव नोंथाङा इसोरखौनो हामबाय होनदों गासैबो इसोरनि महिमानि थाखाय जागोन नोंथाङा बेनिफ्राय बारग'नायनि राहाखौ जों मानसि हिसाबै जों जेबो नागिरना मोननाय नङा नाथाय इसोरनो जेब्ला गथायो इसोरनो गाबोब्ला नोंनि गासै दायपाप गोरोन्थिफोरखौ नोंथाङा खेमा लायोब्ला फोरबोआ थारैनो नोंखौहाय अनगोन बे बेमारफोरनिफ्राय रैखा जानायखौ होगोन अब्ला जों फैदो बे समाव जों फरायनि गिबियावनो आं फरायथिनो सानदों निर्जय हाज'वारि बिथाङा लिरदों ब्रादार आङो आंनि लोगोफोरनि थाखाय आरज खावलायहरनाय थाबाय मानोना बिसोरो इसोरखौ दासिमबो मोननो हायाखै आंनि गासै लोगोफोरानो इसोरखौ मोनि बेनिखायनो ब्रादारनिसिम आरज खावलायनाय थाबाय थारैनो ब्रादार नोंथांनिसिम इसोरा बोर होगोन नोंथांनि बे साननाय जे मोजां हास्थायनाय नोंथांनि लोगोफोरखौ बे जिउनि गोमानो थांनायाव नों जि बोखांफिननायनि थाखाय आरज खावलायबाय बेनि थाखाय गोजोननाय थाबाय इसोरा बिथांमोनखौ दैदेनगोन बिथांमोननि गोसोनि दरखौ खेवनानै होगोन सोंगोन आं बेखौनो मिजिंथिबाय जों दा जोबनायाव लोगोसे आरज खालामगोन दै बेनि उनाव सेकेन्डआव दङ अनारु बर' आंनि थाखाय आरज खालामदो आदा आंना बिखा सानाय दङ अनारु बर' बिथांनि बिखा सानाय दं बिथांनि थाखाय जों आरज खालामगोन दा जोबनाय सिरियावहाय बेनि उनाव मा दङ जोंहा निकि बसुमतारी बिथाङाबो होनदों मा बेवहाय आंनि थाखायबो प्रेयार खालाम फिसालानि मुङा सान अननानै इसोरनियाव बिदो फंबाय आं गेस्ट्रिक प्रेसारजों सम सम बे सैनाङो गेस्ट्रिक आरो प्रेसारजों बे सम सम सैनाङो होनो बेनिखायनो बे निकि बसुमतारी बिथांनि थाखायबो जों आरज खालामगोन बेनि उनाव सासे बिनानाव आंनिसिम आरजनि खावलायदों बिथाङा लिरदों हेल' दादा आं मेरिना मुसाहारि आंनि प्रेयार रिकुवेस्टआ जाबाय आङो आंनि लोगो दैमु बसुमतारी बे जोंनि ख्रिस्टियान मानसि नङाब्लाबो प्लिज बेनि मोजांनि थाखाय प्रेयार खालाम स्पेसियेलि बेनि जबनि थाखाय आं बे नाम्बारखौ फेसबुकनिफ्राय लानाय जादों दहाय नुना दिनैसो फार्स्ट नुदों आं भिडिअखौ एन्ड आंनि फेमिलि आरो आंनि थाखायबो गोजोननाय थाबाय बिनानावसिम आंनि बे नाम्बारखौ मोननायजों लोगोसे इसोरनियाव जे आरज खावलायबाय नोंनि बे आरजनि खावलायनायखौ इसोरा थारैनो खोनासंगोन आरो जे नोंनि लोगो दैमु बसुमतारी बिथांनि गोसोनि दरखौ आरो बिथांनि जि खामानियाव बियो थांखि लानानै दिनैहाय आवगायबोनो सानदों बेवहाय इसोरा गेदेरथार हेफाजाब खालामगोन आं मिजिंथिदों
आरो बिथाङानो लिरबावदों प्लिज दादा प्रेयार खालामथार दे आंखौ बावनाङा बिराद प्रब्लेमानो जोबा होनना बुंदों बिनानावा थारैनो नोंथांनि प्रब्लेमखौ इसोरा मिथिगौ गासैबो नोंनि साननायखौ नोंनि जानाय मानायखौ इसोरानो गावनि फसंखानाय सम बायदि होदों बेनिखायनो नों इसोरनियावल' नांथाबनानै थाबाय था नोंनि गोसोखौ नों माब्लाबाबो लोरबां दा खालाम इसोरा नोंखौ सहाय खालामगोन बिथाङानो लिरबावदों गोलावथार लिरदों आं फरायबावनि स्पेसियेलि दैमु बसुमतारी बेबो गोसो सोलायना इसोरखौ नाजावनो गोसो जानाय बायदि दादा होनना बुंदों जागोन बेनि थाखाय जों आर'ज खालामगोन अनारु बर' आरो बिथाङा लिरबावदों हिन्दु जानानै इसोरखौ जिउआव मोननो हायाखै आरो बोरबो मोननो हायाखै बेनिखायनो आं ख्रिस्टियानखौ जिजासखौ मानिबाय आरो थारैनो मावनो लानाय खामानिफोरखौ समाव जाफुंहोयो आंनि थांखिया आगान सुरनायखाय आन्दायनो दाहो प्लिज आंनि थाखाय आर'ज खालामदो आदा फंबाय अनारु बर' नोंथाङा जि इसोरखौ मोनाखै नों हिन्दुआव थाब्लाबो इसोरखौ जिउआव मोननो हायाखैब्लाबो नोंदि फोरबोनियाव जिसुखौ नोंनि जिउआवहाय माबा मोनसे होनो हाग्रा होननानै फोथायदों बेयावनो नोंनि जिउआ इसोरजों अनखां जादों थारैनो नोंनि गोसोनि दरखौ इसोरा दिनै सौदोंखाय दिनै नों बेबायदि बाथ्राखौ गोसोखांदों थारैनो इसोरा नोंखौ अननाय होगोन लोगोसे थागोन नों इसोरनि बेफोरबायदि बाथ्राखौ खोनासंबाय था नोंथांनि गेजेरजों इसोरा माबा मोनसे महिमा मावनो थाखाय थांखि दङ बेनिखायनो नोंथांखौ आं खावलायदों बे समाव इसोरखौ नों फल' खालामबाय था आरो बे समाव जों मोननो हाबावदों हाय दादा गुड इभिनिं आंनि मुङा थाजेन बसुमतारी आदा आंखौ इसोरनियाव प्रेयाराव लाफादो साबजेक्टआ जाहैबाय मिया टाइफयड जानाया दासिमबो क्लियार हामजोबाखैनो दाखालि खर'बो हथादै गिदिंदोंमोन आंहा आरो आंनि फरायनायनि बागैबो प्रेयाराव लाफादो आदा आं BA 4th सेमिस्टाराव फरायगासिनो दङ थारैनो नोंथांनिसिम इसोरा बोरखौ होगोन नोंनि फरायनाय जिबनाव नोंनि थांखिफोराव नोंनि गासै हान्थिनाय लामानि आगानफोराव इसोरा जोंखौ हेफाजाब खालामो बेनि थाखाय जों दा लोगोसे आर'ज खालामगोन दै बेनि उनाव दंबावो जोंहा गुरलां बसुमतारी बिथाङा लिरबावदों आदा जोंनि बेंगालरनिफ्राय थांनाय समा सफैबाय बेनि थाखाय आर'ज लाफा उननि समा जाहाथे जेबो आनजाद जायैबायदि आमेन गोजोननाय थाबाय फंबायनिसिम नोंथाङा जि बेंगालरनिफ्राय जोंनि आसामसिम नोंथांनि न' फारसे फैनो थाखाय 3 दिन जाबाय बेयाव जों इसोरा नोंनि जात्रायाव नोंनि हान्थिनायाव थानानै हेफाजाब खालामगोन बेनि थाखाय जों दा लोगोसे आर'ज खालामगोन सासे जोंहा बेयाव लिरदों आदा आं चिरां आमथेखानि आंनि मुङा दैमु बसुमतारी आं नोंनाव आंनि थाखाय आर'ज बिजानो लुबैदों मानोना आंनि आर'जनि आयदाया बेनो आं हाबा जानाया 3 बोसोर जाबाय नाथाय गथ' मोननो हायाखै डक्टरनियाव नायजाबाय गोबां मुलिफोरबो बाहायनाय जाबाय थेवबो मोना बेनि थाखायनो आंखौ अननानै इसोरनियाव बिनानै हो आदा आंनि थाखाय आरो आंनि हासबेन्डनि थाखाय फारसेथिं न'आवबो खोन्थानो हाया गोबां दुखुआव गोग्लैना दं आरो नोंनि बिनायजों जोंनि बिनायजों जेन' इसोरा खोनासङो बेनो आंनि नों आदानियाव आर'जनि खावलायनाया गोजोनथोंसै थारैनो बिनानावसिम दुखु गोनां बेबायदि आर'जनि खावलायनाय जों मोननो हादों इसोरा थारैनो गासैखौबो मिथिगौ नोंनि गासै दुखु जारला नोंनि साननायखौ नोंनि हास्थायनाय मानिखौ नों इसोरनो दिनैहाय गथायनानै नों मालाबाबो दुखु दाखालाम नों मालाबाबो लोरबां दाजा इसोरा नोंनि बे साननायखौ नोंनि गाबनायखौ दिनैहाय मोनदांदों इसोरा नोंखौ हेफाजाब खालामगोन इसोरा गावनि अननायनि गावनि आशीर्बादनि गेजेरजों गावनि गोथार जिउनि गेजेरजों नोंनि बे साननायखौ दिनै सुफुंनो थांगासिनो दङ इसोरा थारैनो नोंखौ हेफाजाब खालामगोन नों गोसोआव मालाबाबो लोरबां दाखालाम नों मालाबाबो सिन्था दाखालाम आरो सासे जोंहा फंबाय लिरहरबावदों आदा बे समाव आङो आंनि बिसि जिनि नार्जारिनि आर'ज खालामनो थाखाय खावलायहरबाय मानोना बियो दायो 2 मासनि देहायाव दङ बियो दा उदै साबाय थादों थारैनो आं फंबायखौ बेबायदि मोजां खावलायो बे समावहाय जों डक्टरनाव थांनांगोन नोंथाङा डक्टरनाव लानानै थां माबा मोनसे उसुबिदा जादोंब्ला बेखौ इसोरनो गथाय हो इसोरा बे डक्टरनि गेजेरजों बिनि सोखाजानायखौ बिनि हामजानायखौ बिनि हामनायखौ फाहामजानायखौ दिनै होनो थांगासिनो दं बेनिखायनो नों इसोरनियावल' भरसा खालामनानै जानाय नङा नों फोथायनोबो नांगोन आरो नों मावनोबो नांगोन नों इसोरनावल' गाबनानै थायोब्ला नों बिनि लामाखौ जुदि इसोरा बे डक्टरनि गेजेरजों होदोंब्ला नों बेखायनो बे डक्टरखौबो नों होसोनांगोन ना बेनिखायनो आं फंबायखौ
खावलायदों बे समाव नों मोजांथार मोजां केयार खालाम जोथोन ला इसोरा नोंनि साननायफोराव नोंनि गासै हाबाफोर मदद खालामदों बेखौनो मिजिंथिबाय दा बे समाव जों गथायनि अब्ला आं बे समाव नोंथांमोनखौ आरो खावलायदों जायफोर बिथांमोना बेखौ नायगासिनो दं आरो जायफोर आर'जनि खावलायदों बिथांमोना बे भिडिअखौ नायदोंब्ला गाव गावनि जेरावहाय असुख जादों बेयाव गाव गावनि आखाइफोरखौ दैदो अननानै आं बेखौनो खावलायदों नोंथांमोना जुदि उदैनि बेरामफोर दङब्ला बे उदैयावहाय नोंथाङा दैदो नोंथांनि बे बिखाफोराव सानाय दंब्ला बिखायाव दैदो नोंथांमोननि जियाव सैनांनायफोर सहायनो हायैफोर दं बेयावनो हायोब्ला दैदो इसोरा नोंनो दानो बे समाव गेदेर आशीर्बादखौ अननायजों गावनि महिमाखौ दिन्थिनो थांगासिनो दं अब्ला बे समाव जों ज'यै आर'ज खालामो जोंनि गोजौसिनाव थानाय सोरगिनि गोथां आरो गोथार अनखथा आफा इसोरनि बाबुदान बे समाव हामबाय होनदों नोंनि गेदेर अननायखौ मोननायखाय बे मोजां समखौ मोननो हाबाय फोरबोफा आरो दानो बे मोजां समावबो जायफोर बिथांमोना दिनैहाय देहानि सैनांनायजों गोबां भुगिनांनायजों दिनैहाय सैसो नांनाय दं बिथांमोननि जिबनखौ नोंफानाव गथायदों दिनैहाय आं नोंफानाव गथायदों फोरबो जायफोर बिथांमोना दिनैहाय गावनि खर'नि सानांनायफोराव दिनै भुगिनांनानै दं बिथांमोननि खर'नि सानायखौ नोंफोर दानो बोखारनानै होदो फोरबोफा दिनै अननायजों बिसोरखौ सुफुंदो दिनै गोथार जिउजों बिसोरखौ सुफुंदो आरो जायफोरानोखि दिनैहाय हाबा जानायनि उनावबो फोरबोफा जे गोसोनि साननायफोरबायदि जि गथ'नि थाखाय जि हास्थायनाय दं बिथांमोननि जि हास्थायनाय साननायफोरखौ नोंफाया सुफुंदो नोंफाया फेलें खालामालासे दिनैहाय नोंनि बिसाफोरखौ नों अनोखाय बिनि साननायफोरखौ बिनि हास्थायनायफोरखौ नों मालाबाबो फेलें खालामनाय नङा होननानै बाइबेलाव समाय लानाय बायदि नोंनि समाय बायदि जों फैदों फोरबो नोंनियाव गथायदों फोरबो जाय बिनानावा दिनैहाय गावनि जिबनावहाय गथ'नि थाखाय जि हांख्रायदों हास्थायदों बिथांनि साननायखौ नों बे सुफुंदों नोंनि गोथार जिउजों बिनि साननायाव थानानै हेफाजाब खालामदों जि हास्थायदों बेखौ नोंफाय जाफुंहोदो बिनि न'खराव गोजोननाय रंजानाय आरो सान्थिखौ होदो हामबाय होनदों फोरबो बिनि जिबनाव थानानै बे हेफाजाब खालामदों गोसोआव गथायबोदों फोरबो जायफोरनाखि जेरैबायदि आर'जनि खावलायनायफोर दिनैहाय संसाराव दिनै सैनांदों फोरबोफोर बे सैनांनिफ्राय बारग'नायनि थाखाय राहा दिनैहाय नागिरदों ओमफ्राय गासैखौ मिथिगौ बिथांमोननो सैनो हानाय सक्ति आरो गोहोखौ होदो फोरबोफा नोंनियाव नांथाबनायनि गेजेरजों नोंनियाव फोथायनायनि गेजेरजों बेयो जे गावनि जिबनखौ नोंखौ जेब्लायबो बाख्नायनायनि गेजेरजों दैदेनलांनो हानाय बायदि बिथांमोननि जिबनाव थानानै ओमफ्राय दैदेननो फोरबो आदारनि सम गथायदों जाय बिथाङा दिनैहाय 2 दाननि जि गोरबोआव दङ फोरबोफा बिथांनि बिसिनि थाखाय जि आर'ज खावलायदों बे आर'ज खावलायनायखौ नोंफोर गथायदों बे खोनासंबाय बेनि थाखाय हामबाय होनदों बिथांनि बे उदै सानाय बेखौ नोंफोर दानो बोखारदो बेनि मोजाङै गोरबोआव लाखिनो हानाय फोरबोफा मोजाङै जोनोम जानो हानाय बेनि मोजां देहायाव नांगौ बेफोरखौ नोंफोर सुफुंदो नोंनि आशीर्बादनि गेजेरजों फोरबोफा बेनि जानायफोरनि गेजेरजों बेनि मावनायफोरनि गेजेरजों नोंनि जोबनो गैयै आशीर्बाद आरो अननायखौ बेनि न'खरनि सायाव दोनफ्लायदों नोंनि जेब्लायबो गोजोननायखौ बेयो मोननो हानाय बायदि आरो दानो बे समाव गथायदों जायफ्रानोखि दिनैहाय गावनि सैनांनायफोरनि थाखाय जि गाव गावनि आखाइफोरखौ दैबाय बे आखायाव नोंनि गोथार जिउजों बिसोरखौ सुफुंदो नोंनि गोथार आगदा आखाइजों नोंनि गोथार जिउनि गेजेरजों बेखौहाय स्पर्श खालामदो सोखा जानायखौ होदो फोरबोफा हामबाय होनदों बिथांमोननि जिबनाव दिनैहाय खोथा बुंनायनि थाखाय बिथांमोननि जिबनाव गोथार जिउनि गेजेरजों खामानि मावनायनि थाखाय बिथांमोननि जिबनाव दिनैहाय नोंनि गोथार जिउनि गेजेरजों बिसोरखौ सुफुंनायनि थाखाय हामबाय होनदों फैबाय थानाय दिन सम आरो बोथोरफोराव नोंनि जोबनो गैयै आशीर्बाद आरो अननायखौ बिसोरनि सायाव दोनफ्लायदो फोरबोफा आदान गथाय जायफोरनाखि बिथांमोना दिनैहाय बे भिडिअखौ नायगासिनो दं बिथांमोननि जिबनावबो नोंनि जोबनो गैयै गोजोननाय आशीर्बाद आरो रंजानायखौ होफ्लायदो दानिफ्राय जोबथारजासे नोंफानि आखाइ गथायनाय गुसुं आरो सासबासोरा खृष्टफोर जिसुनिफ्राय आमेन गोजोननाय थाबाय बे समाव बेबायदि इसोरनि अननायखौ नोंल' नङा आंल' नङा बयनिबो गेजेरावहाय फोस्रावलांनो हानाय बायदि अननानै बे आंनि चेनेलखौहाय हानायमानि शेयार खालामदो इसोरा नोंथांजों दानिफ्राय जोबथाराजासे थागोन आरो लोगोसे बे समावहाय आं नोंथांमोनखौहाय खावलायनो लुबैदों सोरबाफोर बेबायदिनो आर'जनि खावलायनायफोर दंब्ला आं माबा मोनसे टेस्टिमनिफोर बुंनो दंब्ला आंनि बे स्क्रिनाव होनाय वाट्सएप नाम्बारावहाय मेसेज खालामनानै हरनो थाखाय आं खावलायनाय थाबाय इसोरा नोंथांमोनजों दानिफ्राय जोबथाराजासे थागोन आंनि दिनैनि हाबाफारिखौ बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोनथोंसै